बिजनीनि रेलवे लाइननि साखाथियाव सासे लाइमोननि गोथै देहा मोननाय जादों। दिनै चिरां जिल्लानि बिजनी रेलवे स्टेशननि रेलवे लाइननि साखाथियाव सासे लाइमोननि गोथै देहा बोखांदों। रेलनि सौग्रावनायाव लाइमोननि जिउ खहा जायो होनना साखाथिनि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। थैनाय सुबुंनि मुंखौ गकुल चन्द्र सूत्रधर होनना मिथिनो मोननाय जादों। ट्रेनजों सौग्रावनायनि उनाव लाइमोननि थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिजनी रेलवे पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनगोन। बिजनी रेलवे पुलिसा फोरमायनाय बादिब्ला थैनाय सेंग्रानि न'आ बङाइगाव जिल्लानि अबियापुरी सारकनिया गामिनि। आरो फिन खेबसे फरायफिनदों। बिजनी रेलवे लाइननि साखाथियाव सासे लाइमोननि गोथै देहा मोननाय जादों। दिनै चिरां जिल्लानि बिजनी रेलवे स्टेशननि रेलवे लाइननि साखाथियाव सासे लाइमोननि गोथै देहा बोखांदों। रेलनि सौग्रावनायाव लाइमोननि जिउ खहा जायो होनना साखाथिनि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। थैनाय सुबुंनि मुंखौ गकुल चन्द्र सूत्रधर होनना मिथिनो मोननाय जादों। ट्रेनजों सौग्रावनायनि उनाव लाइमोननि थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिजनी रेलवे पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनगोन। बिजनी रेलवे पुलिसा फोरमायनाय बादिब्ला थैनाय सेंग्रानि न'आ बङाइगाव जिल्लानि अबियापुरी सारकनिया गामिनि।